खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय। दिनै मोनसे रादाबजों आं स्टुडिअ'आव रमेन बर'। नलबारि जिल्ला एबसुनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेमखान्थि बादियै दिनै नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नलबारि जिल्लानि सिङाव थानाय एक्सटेनसन सेन्टार SIPRD नि नब्लाङाव 2022 निफ्राय 2024 बोसोरनि थाखाय दाजानाय गोदान आफादनि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारि लानाय जायो। 38, 39 आरो 40 बे मोनथाम मावबिबान समाव आफादगिरिनि बिबान बानस'बोनाय बारग' आफादगिरि राजु बर'नि आफाद दैदेननायाव सामलायजानाय बे समायखिरा लानाय मेलाव बाहागो लादोंमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि दीपज्योति कसारी, SIPRD सेन्टारनि गोरायुं देबब्रत देब भागवती, नलबारि जिल्ला ST वेलफेयारनि गोदानै बिबान मोननो हानाय मासिगिरि अरुण बसुमतारी, नलबारि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि प्रबिन बड'सा आरो गोबां मावथिफोरा। गासै 27 बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ जयै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों समायखिरा लाहोनाय जायो। रमेन बसुमतारीखौ आफादगिरि, तनय बसुमतारीखौ गाहाय नेहाथारिनि बिबान होनानै गासै 27 बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ गोदानै दाजानाय नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नुजाथिफैनाय बाथ्रा दान्थे नेहाथारि दीपज्योति कसारी बिथाङा बिबान मोननो हानाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोयो। मख'नो गोनांदि थांनाय मार्च दाननि 11, 12 आरो 13 खालाराव सुरादि बाहामुरानि माइनाव फोथाराव खुंजानाय सनाथि मायथाइ फालिथाय आरो खुंगा 44 बोसोर जुथुमानि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै दिनैनि समायखिरा लानाय बिबानगिरिफोरखौ गोदान आफाद महरै दाफुंनानै होनाय जादोंमोन। 50 बोसोर बाबेनलांनाय बे आफादनि 41थि आफादगिरि महरै गोदानै बिबान मोननो हानाय जिल्लानि आफादगिरि रमेन बसुमतारी आरो बारग' नेहाथारि अमृत कुमार बर' बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जों नायदोनि। बेनि उनाव जों नायगिरि नोंथांमोननो दिन्थिगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि दीपज्योति कसारीया लाखिनाय बिबुंथिखौ। अब्ला गिबियावनो फैदो मिथिना लानि बारग' नेहाथारिया मा बुंनाय। नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेखि खामानि मावबावदों जों बेखौ गासै खामानि मावबोबाय होनना नलबारि जिल्लायाव आं सानाखै, दासिमबो साना। आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनो लागा दङ। दा जायफोर गोदान बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। दा फैबाय थानाय समफोराव जे खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो। आं सासे गाहाय नेहाथारिमोन, आंनि समाव आं जेसेखि मावनो हादों बेनिख्रुइ जे साबसिन खामानिखौ बिथांमोना मावनो हायो, आं बिथांमोनखौ बेखौनो हास्थायो। बर' रावखौ जि रायज्लायनायनि जि सर्सा बे जिहेतु जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जि माने जोबलांबाय थादों, बेयो सरासनस्रायै नलबारि जिल्लायावल' नङा, गोबां जायगायावनो दङ। थेवबो नलबारि जिल्लायावबो जोंहा गोबां दङ। जेरै बुंनो थाङोबा खोलाहानि बर' आरो दं, मोनफा मोननै ओनसोलनिबो दङ। बेवहाय जों जुदि नोजोर हरोबा बर'नि कालसार हिसाबैथ' गाननाया दङ, खिन्थु जिथु राव रायज्लायनाय बर' राव, बे रावा गोमालांनो हमदों। दा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनाय बादिब्ला बेबायदि ओनसोलफोराव मोनसे जि बर' राव रायज्लायनायनि जि ट्रेनिं, बे जिनिसखौ लाबोनायनि मोनसे सर्सा सोलिबाय थादों। बेनिखायनो जोंबो बुंदों, मिरु आफादखौ जोंबो बुंदों, जिल्ला आफादा, जे जोंनि ओनसोलावबो बेबायदि ओरैबायदि मानसि दङ जाय जेराव बर' मानसि खिन्थु बर' राव रायज्लायनाया खमिलांदों, गुबुन रावखौ बजबना लादों। बेनिखायनो बेवहायबो ट्रेनिं सेन्टारखौ जोंनोबो नांगौ, बे लेखायै जों बुंनाय जादों। आरो बे ट्रेनिं सेन्टारखौ लाबोब्लासो नलबारि जिल्लानि खायसे ओनसोलाव थानाय बर' राव रायज्लायनो रोङै, गुबुन रावखौ रायज्लायग्रा बिथांमोना मोजां मोनसे लामायाव फैनो हागोन, आं बेखौ आसा खालामो। नायगिरि नोंथांमोन, बेनोमोन बारग' नेहाथारिया बुंनाय बाथ्राफोरा। दा फै जों खोनासंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि दीपज्योति कसारीया बुंनाय बाथ्राफोरखौ। जोङो नलबारि जिल्ला हिसाबै आंनि हम डिस्ट्रिक्ट हिसाबै नलबारि जिल्लाया जोंहा मोनसे नाम दङ, मोनसे जोंहा सिनायथि दङ। बे सिनायथिखौ जेन जों लाखिबाय थानो हागोन, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आं बेखौ खावलायदों गोदान बिबानगिरि बिथांमोननिसिम। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अक्सिजेन, दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांना थानायनि मोनसे माने एक्सिस्टेन्सनि जि मोनसे अक्सिजेन, बे जाबाय एक्टिभिटिस। जोंनो हाबाफारि नांगोन, जों खामानि मावनांगोन, जों गामि गफायाव हाबनांगोन,
जोङो गामि गामि मेल मिटिं खुंनांगोन जोङो गुबुन गुबुन जे समाजारि आफादफोरजों जों सावरायनांगोन मेल मिटिं लानांगोन समाज फोसाबनाय जे हाबाफारि बेफोरखौ जों लानांगोन आरो बेफोर एक्टिभिटिसनि गेजेरजोंसो बर' फरायसाफोरा थांना थानायनि थारिखखौ खावलायगोन जे बिबान लानायनि उनावहाय समायखिरा लाखांनायनि उनावहाय जे आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जे फर सेक्रेटारिस बा सेक्सनेल सेक्रेटारिसफोरनि जे रेसपन्सिबिलिटि बे रेसपन्सिबिलिटिया सिगांनिफ्राय बांसिन जाबाय बिबान मोनगिरि बिथांमोना मोनफ्रोमबो आगानाव गावबा गावनि जे रेसपन्सिबिलिटि बेखौ मानिलांनांगोन दिनै जे गोदान बिबान लानाय बा समायखिरा लानाय गोदान आफादगिरि मानगोनां बिथां रबिन बसुमतारी आं बिथांखौ खावलायगोन गोदान आफादगिरि हिसाबै बिथांखौ खावलायनो लुबैगोन दिनैनि तारिखाव रबिन बसुमतारीया जुदि फंसे खोथा बुङोब्ला आवगायनि समफोराव जिफोर खोथा जेनेबा गावनि बुंनाय बेफोर इन्डिभिजुवेल जायोमोन आफादारि खोब नंस'आमोनब्लाबो नाथाय दिनैनि तारिखाव रबिन बसुमतारी हिसाबै गैला बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नलबारि जिल्लानि आफादगिरिनि समायखिरा आफादगिरिनि बिबाननि जि समायखिरा लाबाय बे समायखिरा लाखांनाय उनावहाय बिथाङा XYZ ABC जियानो बुङा मानो बे नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बुंनाय जागोन जे दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै जे समायखिरा लाबाय दराय कुमार बर' बिथाङा जि ABC जियानो बुङा मानो बे नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि भइस होनना बुंनाय जागोन दा बेनिखायनो आं सानदों बा आं खावलायनो लुबैगोन गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ जे नलबारि जिल्लाया खोब फिसाब्लाबो जोंनि गेजेराव सुबुं सानखोआ खमब्लाबो बेनि बाथ्राया जाहैबाय मा नलबारि जिल्लायाव जोंहा गोबां खामानि मावनो लागा दङ जाय खामानिफोरखौ आं हारसिंजों नङा गासैजोंबो लोगो नांनानै फैबाय थानाय समाव जायखिजाया जेंना जायखिजाया प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामलांनांगोन मानो होनोब्ला जों नलबारि जिल्ला बायदिया दिनै गोबां खामानिजोंसो सिनाय जानांगोन आरो बे सिनाय जानो गोनां जायोब्ला मिरुनि थिननाय जिखिनि दायित्व रेसपन्सिबिलिटि जों बेफोरखौ मावफुंनो थाखाय नाजानांगोन आरो नाजालांनांगोन मानो होनोब्ला मिरुआव गोबां खामानि एबा गोबां होखानाय खामानि थाखायो जों बेफोरखौ हमवार्क बा जोंनि केपासिटि लानानै जिल्लायाव मावफुंलांनांगोन आनसलिकनि हेफाजाबजों आरो सानसुमै दैदेनगिरिफोरनि हेफाजाबजों जों जेब्लाबो कानेक्ट टु कानेक्ट थानांगोन फनजों बाथ्राजों आरो गोथारै आजावना लादों आरो बेखौ आंबो दिनै मावलांनो हागोन होननानै समायखिरा लानाय जाबाय आं बेनि सिगां सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै 4 बोसोर खामानि मावबोबाय नाथाय आं जाबायदि खामानि मावनांगौमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै बेबायदि खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला आं मोनसे बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।